2022 बेखौ आं उथ्रिसारनानै जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनबा मोनसे थांखिखौ लानानै जेब्लानो बेखौ खस्थ' खालामनानै मोनफुङो बेनि गोजोननायखौ जोबोर मोनो स' बेनो नोंथाङा माबायदि फरायबोदोंमोन जे आङो बे ITZW प्रिपेरेसननि थाखाय आं बोसोरसे ड्रप लादों जाय बोसोरसे ड्रपआव आङो मोनसे एग्जाम होनानै सुपार 30 डिब्रुगड़आव दंहैयोमोन जाय आंनि प्रिपेरेसनाव जोंनि फेकाल्टि मेम्बार जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो न'खरनिफ्रायबो गोबां हेफाजाब मोनदों नोंथाङा बबे फरायसालियाव फरायदोंमोन आं आंनि थाखो जिसिम UN एकाडेमि थाइखारियाव फरायदों आरो 11-12खौ आं पाइनार एकाडेमि बर्मानिफ्राय खालामदों जितु आं बेखौ नंगौ होननानै साना मानोना बेयो मोनसे खुगा सोलिबोनाय बायदिसो जायो आगोलनि दिनाव मारैमोन मिन्थिया खिन्थु जेब्ला जोंनि दिनाव फैयो अब्ला जेब्ला आंबो क्लास 10सिम बर' मिडियामाव दंमोन थ' जुदि आं 11-12आव थाङो आंना इंलिस मिडियामाव जाहैदों साइन्सआ खिन्थु जेबो प्रब्लेम जायाखैमोन मानोना जेब्ला जोङो मोनसे फरायनायनि लेंगुवेजखौ खालामो बे एफा हार्ड जाहैया बुजि मोनजोबखायो स' कम्पिटिटिभ एग्जामफ्रावबो जेबो जे प्रब्लेम जाहैयो बे नङा जेब्ला जोंनिया पाइनार एकाडेमिनि बागै बुङो 11-12आव जों मोनसे इन्टिग्रेटेड कचिं होयो जाय 11-12आव नोङो क्लासनि बारैबो मा होनो बेलायाव बा सिडिउला बेलेग जायो जायनि थाखाय नों कचिं लानो हायो थ' जोंनिया ITZW प्रिपेयार खालामबा मेडिकेलनि थाखाय प्रिपेयार खालामबा नों बेयाव कचिंबो लाखानो हागोन दायो नोंथाङा बबेयाव एडमिसन मोनखो आं दायो IIT खड़गपुराव एडमिसन मोनना दं मेकानिकेल ब्रान्चआव नोंथांमोना बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामाव पार्टिसिपेट खालामनो गोसो दं बा बेफोरबायदि कम्पिटिटिभ एग्जामनिफ्राय गिदिर कलेजफ्राव एडमिसन लानो गोसो दं थ' नोंथांमोना बेफोरनि बागै मोजाङै नायबिजिरो मानोना जोंना दानि जुगाव गासिनाव मबाइल थायो थ' मोजाङै नायबिजिरना बेफोरनि बागै मोजाङै बुजिनानै जुदि प्रिपेयार खालामनो लायो एसे खस्थ' खालामो थ' नोंथांमोना जाफुंसारनो हागोन आं बेखौनो बुङो जुदि जोंनाव मबाइल थायोबा माखासे जोंनाव डिस्ट्रेक्सना फैयो खिन्थु नों जेब्ला नों फरायनायनि फिल्डखौ लायो जुदि नोंनि आखायाव मबाइल दं खेलाबो दं जुदि नों फरायनायनि बागैल' गोसो नों जुदि इडुकेसनखौ मोजां लानो लुबैयो नों 90% नोंनि जे एफर्ट बेनिया 4-9% थानांगौ जुदि नों 10%खौ जुदि नों मबाइलाव बाहायो जास्ट नों रिफ्रेसमेन्टनि थाखाय बाहाय आरो नों 90%खौ नोंनि जि थांखि बेखौ मोनफुंनायनि थाखाय नों मा खालामनांगौ बेखौ बाहायनांगौ बसुमतारी आंनि न'आ तामुलपुर बाक्सा जिल्ला आं LKG निफ्राय क्लास 10सिम UN एकाडेमि तामुलपुराव फरायदोंमोन बेनि उनाव हायार सेकेन्डारिखौ पाइनार एकाडेमि बर्मानिफ्राय फरायदों दा आं 2022 मायथाइनि IIT एडभान्स आनजादाव उथ्रिनानै दिनै IIT बम्बे इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन मोननो हादों बे आनजादाव उथ्रिनानै आं दा जोबोर गोग्गानाय मोनदों बेखिनि आंनि जि गोलाव जार्नि बे जार्नियाव आंखौ हेफाजाब होनाय गासै फोरोंगिरि आंनि पेरेन्टस आरो आंनि गासै लोगोफोर बेसोरखौबो आङो थेंक्स होनो सानो दा बे आनजादाव आंनि रेंकआ अल इन्डिया रेंक 27,000 आरो ST रेंक 312 मोननो हादों ओमफ्राय दा आङो IIT बम्बेआव फिजिक्स डिपार्टमेन्टआव सिट मोननो हादों आंखौ सिगांनिफ्रायनो स्कुल आरो लोगोसे हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोरा गोबां हेफाजाब होदों आंनि जि कनसेप्टखौ क्लियार खालामनायाव जिखिनि बुजिनो गोनां दङ गासैखौबो मोजाङै क्लियार खालामना होनायाव गोबां हेफाजाब होदों आंजों लोगोसे थाफाबाय थादों गासैबो समाव आं जिहेतु सासे बर' बिजोंनि फरायसा आं गिबिनिफ्रायनो बर' बिजोङाव फरायदों बेजोंनो आङो बर' बिजोंजोंनो मेट्रिक आनजादखौ होदों बेनिफ्राय आं दिनै सासे IITआव बर' फरायसा महरै सिट मोननो हादों सासे बर' फिसा हिसाबै IIT बायदि हादरारि मोजां मोनसे कलेजाव सिट मोननो हादों बेयाव आङो जोबोद गोजोननाय दङ आरो बर' बिजोङा मोनसे मोजां बिजों बेखौ आङो मोनसे बिदिन्थि महरै होनो सानो
बरायनाय थांखिया जोबोद मेहेरगोनां बिनि सिगां नोंथांमोननि चेनेलसिम आंनि साबायखर होनाय जाबाय जोंनि खबरखौ लानो थाखाय थांखिया बेनोसै जे बे जाबाय जोबोद गोलैसोनाय जायगा नालाय बे गोलैसोनाय जायगानिफ्रायनो जोंनि टाउनफोरनिफ्राय सानै गथ'आ IIT मोनदों बिसोरबो बर' मिडियामनिसो आरो बिनिफ्राय बिसेसखौ बुंनो थाङोबा जुनिया खोथाया जाबाय मा जोंनि नैबे टाउनफुर UN एकाडेमिनिफ्रायनो त्रिदिप बसुमतारिया IIT आव मोजाङै क्रेक खालामदों साक्सेसफुल जादों बियो अलरेडि बम्बे IIT आव एडमिसन लाबाय सिमोनबो जोंनि बे UN एकाडेमिनिफ्राय रायदो बसुमतारि होननाय जोंनि सासे आगोमा फरायसाया IIT क्रेक खालामनानै बम्बेआव दंहैखायो आरो बिनिफ्राय बिनि अनगायैबो जोंनि बे टाउनफुरनिनो थाइगेरखारि एकाडेमिनिफ्राय दिदोम मोसाहारि होननाय सासे आगोमा बर' बिमानि फरायसायाबो बर' मिडियामनि फरायसा जानानैबो बिसोरो IIT आव जोंनि भारतनि बयनिख्रुइबो टाफ एग्जाम बेखौ बिसोरो क्रेक खालामनानै साक्सेसफुल जानानै IIT आव एडमिसन थाखाय सिलेक्सन मोनबाय आरो बियो अलरेडि करेक्टफोराव एडमिसन मोनबाय सिलेक्सन जाबाय अबयसे बियो दिनै लास्ट काउन्सिलिंखौ नेदों बम्बेआव मोनो नामा ओरै होननानै नेदों दा बेनो जे जोङो जाहाथे जोंनि बे बर' मिडियामनिफ्रायबोदि जोङो बे रोखोमै भारतनि बा मुलुगनि गिदिर गिदिर एग्जामाव साक्सेसफुल जानो हायो बर' मिडियामबाबो जों बेखौनो रायजोफोरनो सुबुरुन हरनो लुबैयो मेसेज हरनो लुबैयो जे बर' मिडियाम होननानै जोङो गावखौनो उन्दै होननानै नेहार होनो साननाङा जों आवगायलांनांगौआ जों आसा खालामो दा नैबे जायफोरनोखि IIT आव एडमिसन लागोन बिथांमोनहाबो जाहाथे उनाव फैनानै जोंनि बे गोलैसोनाय फरायसाफोरखौबो एनकारेजमेन्ट होनो हायो खालि गावखौल' नायनानै जानाय नङा बिसोरो साफा गिदिर इन्जिनियार जानानै बिसोर जाहाथे जों आसा लायो बिसोरो फैनानै जाहाथे जोंनि समाजखौ सिबियो आरो जोंनि गथ'फोरखौ उन्दैफोरखौ एनकारेजमेन्ट होयो बेखौनो जों बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे मेहेरगोनां फेलिसिटेसन प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो बे खोथाखौ बुंनो लुबैयो आंहा अनेक बोसोरनि एक्सपिरियेन्स दं फोरोंनायाव जे इंलिश मिडियामनि मोनसे बारहावा फैबाय नालाय किसुमानखौ मा जोङो बेबो बुंजायो गाज्रि मोननो हागौ मोनसे फल' खालामनाय आरो ब्लाइन्ड फल'वार बायदि आरो जे इंलिश मिडियामबासो जोंहा गथ'आ मोजां जागोन बेखौ एसे ब्लाइन्ड फल'वार बुङोबाबो बारा गोरोन्थि जाया आसलथे बिदि नङा बिथांमोनखौबो जोङो बिथांमोननि गथ'फ्रा जुदि जोंनि बेबायदि स्कुलाव जुदि एडमिसन लायोबा आरो जों साक्सेसफुल जानो हागोन बिथांमोननि गथ'आ माने साक्सेसफुल जायो बिसोर गोरों गोराखा बिस्रा रांखावरि गोनांखा जिखुनु थासारियाव बिसोर एफर्ड खालामनो हायो जेरावखि फराया बिथांमोननि गथ'फ्रा साक्सेसफुल जाखायो जोंनि बर' मिडियामाव जाखायो बे इंलिश मिडियामनि क्रेडिट नङा बिथांमोननि न'खरनि जोथोन आरो क्रेडिटसो आरो बिथांमोनहा जुदि जोंनि बर' मिडियामाव एडमिसन लाबाबो बिथांमोननि गथ'फ्रा साक्सेसफुल जाखागोन नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।